रज'बायानो जोंना नै तरमुसा जोंना माने आं गायाखै जोंनि बिदामोना गायदों मथा मथि बिगाथामानो दं खावसेखौ लेस्रि गायदो ओमफ्राय बिन गायदो तरमुस बहुद खस्थ' दं तरमुस गायनायाबो फैगौ बोसोराव गायबावनो नागिरदों एसे गोबाङैनो एबार माबायदि जायो बेखिनिखौ नायग्रोनो नागिरदों आरोना बिसोरो सानैल' बिसोरो मालिक सासे दं बेखौ गायनो होग्रा प्लास्टिकखौबो सावसिलायनांगौसो नामा जोंबो मावगोन र' फैगौआव